नोंथाङा माब्लाबा गोसोआव बेबायदि बाथ्राखौ सानफेरदोंना? जुदि जिसु ख्रिस्ट'आ दिनै मोनायाव फैयोब्ला मा जागोन? नोंथाङा थियारि नामा? मुलुगाव दावहा, बांग्रि, महामारि आरो गिनायनि आबहावाजों बुंफबनाय। बेफोर गासिबो नेरसोनफोर नामा दि जों जोबथा समाव थांगासिनो दं होननानै? बाइबेला सिगांनिफ्रायनो बेफोर गासैखौबो सांग्रां खालामना होखाबाय नामा? अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनै जोङो सोलोंगोन रेपचारआ मा, 666 अनजिमानि गुमुरा मा, आरो माबोरै सिनायनो हायो दि जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननाया खाथियाव फैबाय होननानै। बेयो सल' नङा अनजाग्रा प्रियफोर, बियो इयुन रादाब आरो बियो आबुं जानो थांगासिनो दङ। जायहा उनथिं गोग्लैयो एबा थालांनो गोनां जायो बिसोरनि थाखाय जेबो नैथि खाबु थानाय नङा। दिनै नोंनि जोबथा खाबु जानो हागौ अनजाग्रा प्रियफोर। दिनै ट्राम्पेट रिंसारदोब्ला एबा फेम्फा सुयोब्ला आरो रेपचार जायोब्ला नोंखौ लांनाय जागोन ना नोंथाङा उनाव थालांगोन? नोंथाङा थांनो मोनगोन ना थालांनो गोनां जागोन? 666आ मोनसे सानना लानाय अनजिमा नङा अनजाग्रा प्रियफोर, बेयो नोंथांनि इयुनखौ थि खालामनो हागौ। बे सोंथिया एसेबां गोथौ आरो जिउ सोलायहोग्रा, जेसेबां गोरलै नुनो मोनो एसेबां गोरलै नङा। जों ओरैबादि मोनसे मुगायाव थांगासिनो दं जेराव दावराव दावसि, दावहा, मिथिंगायारि खैफोद आरो बोसोनारि गोग्लैनाया जेरावबो रोखा। मानसिफ्रा गिनाय, जिंगासिनाय आरो रोखा नङैजों बुंफबबाय। आरो बे समाव जेब्ला जों बाइबेलनि इयुन रादाबफोरखौ नायगोन, डेट मिन्स इसोरनि बोसोनफोरखौ नायगोन, जिसु ख्रिस्ट'आ रोखायै बुंदोंमोन, आं फिन फैफिनगोन होननानै जहननि 14:3 बुंदों, आं फिन फैफिनगोन। नाथाय अनजाग्रा आंगोफोर, जोंनि सोंथिया जादों, जों बै सफैनाय समनि थाखाय थियारि नंगौना नङा? थामथिम नंगौना नङा? रेपचारआ मा बेखौ जों मिथिगौ नामा? 666आ मा आरो जोबनाय समनि नेरसोनफोरा मा मा? फै अनजाग्रा प्रियफोर, बे मेसेजाव बेफोर गासैबो बिन्दोफोरनि सोमोन्दै गुवारै जोङो दिनै नायगोन, मिथिगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगोफोर आरो खोनासंग्राफोर, रेपचारआ मा? बाइबेलाव रेपचारनि मुंख'नाय रेपचार सोदोबखौ बाइबेलाव लिरनाय जायाखै, नाथाय बेनि सानदांथिखौ रोखायै फोरोंनाय जादों। रेपचारनि ओंथिया जादों दैखांजानाय एबा दैखोलांजानाय। 1 थिसलनिकानि 4:16 आरो 17 एरैहाय बुङो, मानोना इसोर गावनो सोरगोनिफ्राय मोनसे होख्रावनायजों, गाहाय थान्दैनि गारांजों आरो इसोरनि तुरहिजों ओंखारबोगोन, आरो ख्रिस्ट'आव थैनायफ्रा सिगां थांखांफिनगोन। अब्ला जों जाय थांनानै दं आरो थाबाय थागोन बिसोर जोमैयाव ज' जानानै इसोरखौ बाराव लोगो हमगोन। प्रेज द लर्ड। बेनो जाबाय रेपचार। आरो बै सानाव मा जागोन? जिसु ख्रिस्ट'आ सोरगोनिफ्राय फैगोन। फोथायग्राफ्रा थाबैनो मोनसे गोदान गोग्गाथाव देहा मोनगोन। बिसोरो गोजौनि जोमैयाव इसोरखौ लोगो मोनगोन। बे जाथाया हरखाबै बुहुमाव जागोन, जेरै सासे सिखावआ मोनायाव हरखाबै फैयो। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियाव मोनसे सोंलु खालामबावनो नांगोन जोङो, बे जाहैबाय सोर लांखो जागोन? जायफोरा ख्रिस्ट'खौ फोथायो, जायफोरा गावसोरनि पापनिफ्राय उनदाहा खालामबाय आरो गावसोरनि जिउखौ इसोरनो बावबाय, बिसोर बेक्तिफोरा सोरगोआव लांखोजागोन। आरो सोंलु खालामनांगोन, सोर थालांगोन अब्ला? बिसोरनि थाखाय दुखुनि मोनसे सम, गिदिर खैफोद जागायगोन। सैताननि खुंथाय आरो 666नि खान्थिया जागायगोन। आरो बेयाव थालांगोन जाहैबाय जायफोरानो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो रोङाखसै, जिसुनि बिथोन बायदि सोलियाखसै, जिसुखौ नाजावाखसै, जिसुनियाव पश्चाताप खालामाखसै, बैसोर बायदि बेक्तिफोरा, सुबुंफोरा थालांगोन। आरो अनजाग्रा प्रियफोर, बै रेपचाराव लांखोजानो थाखाय जोङो माबायदि थियारि खालामनो गाव गावखौ? बेनो जाहैबाय सानफ्रोमबो इसोरजों गोथां सोमोन्दो लाखि, मोनसे गोथार जिउआव था, बाइबेलखौ फराय, आरज गाब, आत्माजों आबुं जा।
फैदो दानाब्ला जों आरोबाव 666 ओंथिखौ नायनि। बेनो जाहैबाय नुजाहोजानाय 13 सिरियाव ओरैहाय बुंदों, जायहा बुजिनो हायो बियो जुनारनि अनजिमाखौ साननो हो, मानोना बियो सासे मानसिनि अनजिमा आरो बिनि अनजिमाया जादों 666। बेयो बाइबेलनि बयनिख्रुइबो गोमोथावसिन अनजिमा। अनजाग्रा प्रियफोर, जायखौ बाइबेला जुनार होननानै बुंदों, बे जुनारा सोर? बियो ख्रिस्ट' बेरेखा। बे जाहैबाय ख्रिस्ट' बेरेखाखौ दिन्थियो। सासे सुबुं जाय संसारखौ फोलागोन, बियो इसोरनि बेरेखा जागोन, नाथाय गावखौ इसोर महरै गायसनगोन आरो गायसननो नाजागोन। बेनो जागोन 666 आरो जायखौ बाइबेला जुनार होननानै बुंदों। ख्रिस्ट'नि आंगोफोर, 666 माखौ फोरमायो? बेनो जाहैबाय बियो मानसिनि आबुं गोग्लैनाय आरो गोग्गानायखौ दिन्थियो। 7 इसोरनि आबुंथिनि नेरसोन। जि 7 नाम्बार थायो बे जाहैबाय इसोरनि आबुंथिनि नेरसोन। आरो जिथु 6 नाम्बार दङ, 6 नाम्बारा जाहैबाय बेनिख्रुइ बाङाय आबुं आरो पापनि नेरसोन। बे जाहैबाय पापखौ दिन्थिनायनि नेरसोन, जिथु 6 नाम्बार। बाइबेला बुंदों, आरो बियो गासैखौबो फिसा गेदेर, धोनि आरो गोरिब, उदां आरो बान्दा, बिसोरनि आगदा आखाइ एबा खाफालाव मोनसे दागो मोननो थाखाय थुलुंगा होयो, जाहाथे जायहा बे दागो दं बिनि अनगा रावबो बायनो एबा फाननो हाया। नुजाहोजानाय 13:16 सिरिनि बाथ्रा, आरो बेनो जाहैबाय एन्टि ख्राइस्ट। ख्रिस्ट'नि आंगोफोर, दिनैनि समाव 666 बोरै फैनो हागौ? बे जाहैबाय डिजिटेल आइडिनि गेजेरजों, माइक्र'चिपनि गेजेरजों, बाय'मेट्रिक स्केननि गेजेरजों। बेफोरनो जाहैबाय मोनसे 666 फैनायनि बिजों एबा राहा लामा जागासिनो दङ। केसलेस समाज, डिजिटेल कारेन्सि लासै लासै मुलुगखान्थिनि थाखाय थियारि जागासिनोखा। बेनिफ्राय माबोरै बारग'नो? अनजाग्रा प्रियफोर, जोङो बेफोरनिफ्राय बोरै बारग'नो हागौ? रेपचारनि सिगां इसोरखौ नाजाव, फोथायनाय, आरज गाबनाय आरो बाइबेलनि सायाव बिथा खालामनानै मोनसे जिउ थां, गोथार आत्माजों दैदेनजानानै था। अब्लाना जों बयबो बै 666 लानांनायनिफ्राय जों गाव गावखौ रैखाथि खालामनानै लानो हागोन। फैदो दानाब्ला जों नायबावनि जोबनाय समनि नेरसोनफोरनि बिसय जों नायनि, जेराव माथाइनि एबा मथिनि 24:3-14 सिरियाव जि बाथ्राफोरखौ बुंदों, जिसुआ जोबनाय समनि नेरसोनफोरखौ बरनायदोंमोन एबा दिन्थिदोंमोन। गोसो हो दि रावबो नोंथांखौ फोलाया, मानोना गोबाङानो आंनि मुङाव फैगोन, आंनो ख्रिस्ट' आरो गोबांखौनो फोलागोन। दावहा जागोन, आंखाल आरो बांग्रि, आरो बेफोर गासैबो दुखुनि जागायजेननाय। ख्रिस्ट'नि आंगोफोर, जों दिनै मा नायगासिनो दङ एबा जों मा नुगासिनो दङ? दावहा आरो नंखाय रादाब। इजराइल, रासिया, इरान आरो चीन बायदि हादोरफोरा दावहानि थासारियाव दं। उदखारि आरो हिंसा बांनायखौ जों नुगासिनो दङ। मिथिंगायारि खैफोद, बांग्रिं, बारहुंखा, रानस्राव दैबाना, बोथोर सोलायनाय, मिथिंगायारि थासारिया गाज्रि जालांगासिनो दङ। जों बेफोरखौ नुगासिनो दं। सुबुंफोरनि गेजेराव फोलानाय, मुगैनाय, खमज्लायनाय, नांज्लायनाय, एना एनि जानाय, बेखौ गोबांनिख्रुइ गोबां नुबाय। आरो जों नुबावबाय नंखाय नाबिफोर ओंखारनाय, नंखाय इसोरनि बोसोनफोरखौ होनाय, थाखा फैसा धोन दौलताव बावसोमनाय, बेफोर जाथायफोरखौ जों नुगासिनो दं। दानि सोलिबाय थानाय मुगायाव मानसिफोरा टेक्न'लजिनो गोबां जायगा होबाय आरो इसोरखौ बावलांनो हमबाय। आरो जों कारेन्सिनि बेलायाव नुगासिनो दङ मोनसे रांखान्थियारि खान्थि। गासै बुहुमा मोनसेल' रां आरो मोनसेल' हाथाइ खान्थिनि फारसे दावगालांगासिनो दं। मुलुग सोरखारनि बिफाव, सासे राजा, बे जाहैबाय ख्रिस्ट' बेरेखाखौ लाबोनो हास्थायगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, जों नायबावनि ख्रिस्ट'नि नैथि फैफिननायनि बिसय। रेपचार आरो नैथि फैफिननायनि गेजेराव मा फाराग दं, जों बेखौ मोन्थिनो नांगोन। गोबाङा सानो जे बे मोनसेयानो होननानैबो सानो, रेपचारानो जिसु फैफिननाय होननानै। नाथाय बेनि गेजेराव माखासे फारागफोर दं। रेपचारा जाहैबाय हरखाबैनो जानो गोनां मोनसे जाथाय, जेराव फोथायारिफोरखौ जोमै फारसे लांखोगोन एबा लांगोन। आरो बे रेपचारा माब्ला जागोन बेखौ जों मोन्थिया। बे जाहैबाय गुफ समय, बे जाहैबाय सिरि सिरि समयनि बाथ्रा। आरो सेकेन्ड कामिं, जिसु ख्रिस्ट'नि
नैथि फैफिननायनि सम। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननाय। बुहुमखौ बिजिरनो थाखाय, ख्रिस्ट'नि रायजोखौ गायसननो थाखाय बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैनायनि बाथ्रा। नुजाहोजानाय 19:11-16 सिरियाव ओरैहाय बुङो, आं सोरगोखौ बेखेवनाय नुदोंमोन आरो नुबाय मासे गुफुर गराय, आरो जाय बेयाव जिरायदोंमोन बिखौ फोथायजाथाव आरो सैथो बुंनाय जायो, आरो बियो हादोरफोरखौ बिजिरगोन आरो बिसोरखौ न्यायजों साजा होगोन। आरो जिसुआ जे फैगोन, जिसु ख्रिस्ट'नि फैनाया माबोरै जागोन? बे जाहैबाय गोहो आरो महिमाजों जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव फैफिनगोन। बेनि उनाव गासैबो मानसिफ्रा बिखौ नुगोन। बेनि उनाव सैताना जोबलांगोन बै समाव। बिनि उनाव रोजा रोजा बोसोरनि रायजो खुंनाय, जायखौ मिलेनियाम रेइन होननानै बुंनाय जायो, बैयो जागायजेनगोन। ख्रिस्ट'नि आंगोफोर आरो आंनि भिडिअखौ नायग्रा नोंथांमोननि थाखाय जोबथा बाथ्रा बुंलांनो हास्थायदों। नोंथाङा थियारि नामा? आंगो लोगोफोर, जों ओरैबायदि समाव थांगासिनो दं जेराव बाइबेलनि मोनफ्रोमबो इयुन रादाबफोरा, भबिष्यतबाणीफोरा जोंनि मेगननि सिगाङाव सैथो जागासिनो दं। दिनै इसोरनि खावलायनाया नोंथांनि जिउनि दरजायाव गसंनानै दं। नोंथाङा बेनि फिननायखौ होगोन नामा? एबा होगोन ना? जुदि नोंथाङा साखाफारा जानो लुबैयोब्ला, नोंथाङा जुदि थामथिम जानो लुबैयोब्ला एबा सानोब्ला, 1 नम्बर, नोंथांनि पापफोरनिफ्राय उनदाहा खालाम। 2 नम्बर, जिसु ख्रिस्ट'खौ नोंथांनि बासायगिरि होननानै नाजाव। 3थि बाथ्रा, बाइबेलखौ फराय, आरज गाब, गोथार जिउजों था एबा दैदेन जा। 4थि बाथ्रा, आत्माजों आबुं जा। 5थि बाथ्रा, इसोरनि सोमोन्दै गुबुनफोरनो खोन्था। आंगो लोगोफोर, बाइबेलनि गासैबो इयुन रादाबफोरा मोनसेनि उनाव मोनसे आबुं जागासिनो दं। समा जोबोद गुसुं। दिनै नोंथांनि जिउनि दिगखौ सोलाय। जिसु ख्रिस्ट'खौ नोंथांनि बासायगिरि महरै नाजाव, मानोना गाबोनखौ रावबो नुवाखै, गाबोनखौ रावबो मोनथिया। जुदि नोंथाङा बे खौरांखौ गावनि गोसोजों खोनादोंब्ला, बेखौ नोंथांनि जिउआव बाहाय। बाइबेलखौ फराय, आरज गाब आरो इसोरजों नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालाम, दिनैनो, दानो। नायगिरि नोंथांमोन, जुदि बे बोसोना नोंथांनि गोसोखौ दांबायब्ला, अन्नानै लाइक खालामदो। कमेन्टआव येस लर्ड आइ एम रेडि होननानै लिरदो। कमेन्टआव येस लर्ड आइ एम रेडि होननानै लिरदो आरो बेखौ नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामदो। जिसु ख्रिस्ट'आ आरोबाव फैगासिनो। नोंथाङा थियारि नामा? गोजोन्थों। फोजोबनायनि सिगाङाव मोनसे गुसुं आरज खालामनानै फोजोबलांनो हास्थायदों। अ इसोर, नोंथांनि बाथ्रानि गेजेरजों आंखौ सांग्रां खालामनायनि थाखाय आं नोंथांखौ साबायखर बावो। आं आंनि पापनि थाखाय उनदाहा खालामो। आंखौ गोथार खालाम आरो नोंथांनि फिसाज्ला जिसु ख्रिस्ट'नियाव आंनो गोदान जिउ हो। जेब्ला नोंथाङा फैफिनगोन, आं साखाफारा जानानै थानो हायो जेन। बेयो आंनि आरज, जिसुनि मुङाव, आमेन।